हेल' लोगोफोर खुलुमबाय। दिनैनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बरायनानै लाबाय। दिनैहाय 12 एप्रिल आङो आंनि बिमा बिफानि न'आव दंफैयो। मैया फैदों। दा दिनै आंहा मोनसे प्रग्राम दङ। बेबायदिनो बिब' बिनानाव आरो बेबायदिनो बेवाइ फिसाज्ला ज' मोनसे प्रग्राम खालामनो नागिरदों। नायलांदो नोंथांमोना जों बे प्रग्रामाव मा मा आइटेमफोर खालामनानै जागोन, बहा जागोन आरो आंनि बिब'फोरा आंनि बिनानावफोरा माबायदि, बेवाइफोरा माबायदि नोंथांमोनहा दिनैनि ब्लगाव नुलांगोन। नोंथांमोनहा गोसो दंब्ला नायलांदो। हानखाबाय नै दा आलासि फैबा जानो। फाथैयाबो बाव दंखायो, फाथैबो हानबाय। नै गय जानो ना फाथै जानो? माबासो लेबार नावानिफ्राय गोथावबावसो बिबारा बेनिबो थायो। औ नैबे बोरायनायखौ नुवा दा गोबाव दाउला खासि खानानै दोननाया गनानै थादों, होसोनांबायनो। हनै औवाबारिया गुफुरा खारलांबाय। दाउआ न' सिङावनो हाबफैखाबायनो दाना खारै खारै। मानैखौबो खासि मासे, मानैबो खासि दा? एबा दाउला बेह्रा, ओमफ्राय बे खासि। खासि 3.5 केजि गासै। ओमफ्राय नैबे ना माछलि। मा अमा संसै ना? थोना थोआ, सारायासो थोनाय नङा अमाया। नाजों मैथाजों बाथोन संबाय बेखौ। हालदै होआखै। नै बियो दाउला खासि। अमा दिसि गोरान। इसिं खना दोनखुमानाय जौ बिदै आंनो लाबोदो नै बाजै आंनो लाबोदो। नोंसोर फाखाव फाजानाय बेरे मोदै आंनो लाबोदो नै बाजै आंनो लाबोदो। जाजेनबाय नै। समानो दिनैसो मिलायजोबो नालाय, ओंखायनो दिनैनो बेखौ खालामनाय जाबाय आरो। नायदो मोसानाया आरो नायग्रासो जादों। नायग्रा खेबग्रा जादों आङो।
Bluetooth device is जोब्बाय दाना बे बिजामादै सासे फैयैखायनो रागा जोंनानै मोसादोंमोन आरो दा मोसाथ'नाय नंला सफैबाय नै बिजामादै बेवहाय गदाया सफैबाय नै एबार मोसाथ'ला जाहैदों मोसाला जानोसै एबाराव रागा जोंगाबाय दा रागा जोंगाबाय जोब्बाय बेखौ नेबाय थाखानायमोन बेवहायखौ दे एबार जोंहाबो सावाखौ नुनायनि दा गोजोनबाय औ एबार जानोसै दा एबार जानोसै एबार बेदर जानोसै ओंखाम जानोसै माथो सालाया बिजामादैयाबो लेखो लेखो मोजांथार दांनायसै औ गोरा नांगौ फैसा होआबा दांमोना दा लोंखाङै जाखां लोंखां दानांलायदो नांलायाहाय जों सना बुलायबाबो जों नांलायबाबो जों आनसलिकआव लांबाबो जों पुलिसनाव लांबाबो जों एसे बारा थांनाय दा हेबलाय हेबलायला